नै बा गोजाबो दं माथो गोमोबो दं माथो बान्दा कफि अल कफि माखाया नुदों ना गोमोबो दं गोजाबो दं बान्दा कफि गोजा गैया दिमोन दाख्लै फानबारियाव नुदोंमोन अल कफि गोजा दं नै थलाय ओमफ्राय ओइ नै अला फानलुआ नै बानलुआ गरमजों थैबाय जोगोनारानो दं बिराद गिदिरखा नै बाब जोगोनार माखाया लावआ नै हासिमलालाय बेसेबां जाखो फानाखै देखायदों इयाव देखायदोंहाय औ मुलाया गिदिर-गिदिरखा नै ओरैबायदि गिदिरखा मुलाया बागि मोनफैबाय बागियाव मोनफैबाय नायदों र' एसे नै नै गान्दा बायनो हाग्रा थाबाय थायो अयथासार फिरलै बाब दे होमबा बे नायनायल' नामा टुरिजम एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि नै ओरैजाय थालिरा टमेट' नै बिफाङैनो गायफैदों नै जाहाजि फिथाइ cocoa chocolate cocoa